बै समाव गुबुन गुबुन हारिनि मदद बिनानै रोनगोरा नार्जारिल' नङा आंनि दिनाव बेबायदि एनअसि हरलायनो गोनां जायाखै खिन्थु बयबो मदद होदोंमोन बर'फोरनि समनिफ्रायनो आसामनि सासक गस्थिजों जुजिनांगौबा गुबुन गुबुन हारिखौ लोगो लाजोबनांगोन होननानै बिदिनो मोनसे बुजाबुजि जादोंमोन आन्डारस्टेन्ड जे बड'लेण्डखौ बयबो सापर्ट खालामनांगौ आरो जोंबो नोंसिनि जातीय समयसाफोरखौ मदद खालामगोन बिदिनो बयबो मदद होदों राजबंशियाबो मदद होदों बाङालियाबो मदद होदों मुस्लिमाबो मदद होदों आन्दलनाव ओंखाराखै नालाय मा जानो नाथाय थांनाय 6-7 बोसोरनिफ्राय बर' अबर'नि राजनिति जानानै बिसोरो बड'लेण्डनि हेंथा बाथ्रा बुंग्रा जाबाय आरो नै थांनाय 3-4 बोसोराव बड'लेण्डखौ बिटिसिखौ सिफायनो होननानैनो नबसरनिया खबसे देरहा होबाय दा बिसोर जुदि हेंथा होबायबा जोंहा मदद होनांगौनि मा खालाम ओंखायनो जों हेंथा होफिनबाय दिनै बे आफादफ्रानो बिटिसिखौ सिफायनायनि बाथ्रा बुङो आरो बे आफादफ्रानो बिसोर एनअसि दा बेफोर बाथ्राखौ जोङो बुंनो गामि गामि बुंथिंलाजोबोबा बुंजोबनो हायो नाथाय जातिनि खौसेथिनि सार्थआव एसे धैर्य हमलाय होनलायलायनानै बर' थुनलाइ आफादा गुबुन गुबुन आफादा जोंखौ खावलायबाय थानायखाय जोङो बेबायदि जानला मोनला बाथ्रा बुङाखै आरो जों महिलारिखौबो नायनो सेंग्रा गथ' जोंनिफ्राय बैसोआव 5-6 बोसोर दुइसिन मानसि बियो देरै देरै दिनै 50 बोसोरनि बोरायहां अबस्था फैबाय 50 बोसोर जाबाय गोदोनि बादि बेबोथ' बारला बुरला खालामनो हालिया गोसोफ्रा खुगाफ्रा थाङोबाबो आखाइफ्रा थांला आथिंफ्रा थांला धैर्य जबाय नामा भद्रता फैबाय नामा मोनसे आसा खालामदोंमोन आरो जों नाथाय थांनाय समफोरखौ नायोबा बैसोजोंबो खोथा गैया सानसुमादाया आंनिफ्राय देरसिन मानसि 5 बोसोर देरसिन मानसि 60 बोसोरनि बैसोनि मानसि सानसुमादाया बेखौबो सेक्रेट किलार होननानै नाम होबाय बिसोर दाखालि एसके एस माने सेक्रेटनि इंराजियाव के माने किलार सेक्रेट किलार माने स्रोद स्रोद बुथारखोमाग्रा जायो मान सन्मान गैया आरो आं बिसोरनि खमैब्लाबो 5-6 बोसोर देरसिन मानसि बिसोर आंखौबो आन्डारग्राउन्ड होनो आंथ' नामस'नांगौ गैया इउ माने आन्डारनो जि माने ग्राउन्ड जाहैदों आन्डारग्राउन्ड बबाव जि मोनो सोर फोरोङो आंथ' खुनु दिन बेबायदिखौ गोसोखांफेरबाय दा होमब्लाबो आंहा गोसोआव जेबो रागा जोंनाय गैया दुखु मोननायबो गैया दिनैनि दिनाव बिसोर जुदि नंगौखौ सत्यखौ बुजिनानै ज' मावलायनोसै होनब्लाबो आंनि बिखाया जोबोद गुवार दाबो जों बिसोरजों दाबो गोबालायनानै खामानि मावनो हायो नाथाय जुदि बिसोर बेबायदि हेंथा लामाजों थांबाय थायोबा आंनि खोथा नङा बियो लासै बे हारिया बे समाजानो बिथांमोनखौ क्षमा खालामनाय नङा समा क्षमा खालामनाय नङा बड'लेण्ड आन्दलना खुनु शक्तिया बेखौ गाफ्लेनानै सेस खालामनो हाया 1986 आव एजिपि गभर्नमेन्टआ मा खालामदोंमोन मोनसेबो गामि गोथार दोनाखै रेड खालामदों मानसि गावथारदों आरो बिनि उनाव कंग्रेस गभर्नमेन्ट फैदों हितेश्वर शइकियानि अपारेशन बज्रं बे समावबो जों बेसेबां मानसि थैनांदोंमोन आन्दलनाथ' जोबनानै थाङाखै आरो जों बुथारलायनायनि जाउनाव आन्दलना सेस जासिगोन होननानै दिसपुराव मिनिबाय थादोंमोन गुबुनफ्रा जोंखौ नाथाय बेथ' जोबनानै थाङाखै मा प्रमान जादों सत्यजों रायजो राजाया जेब्लायबो दं दिनै गोरोन्थि बुजिनानै बुजिस्लाबा जानो हागौ गाबोन बुजिनायाव मोनसे आंखाल दंखाय जों बुजिस्लाबा जानो हागौ नाथाय दिनै नङा गाबोन सैथोखौ बुजिनानै जेब्लायबो रायजो राजाया सैथोजोंनो गसंफागोन बै सैथोजोंनो गसंगासिनो दङ आरो सैथोआ जेब्लायबो देरहासार जागोन बेखौ रावबो जोङो माने नङा साननो नाङा दिनै भारत सरकारा बड'लेण्ड जेंनाखौ भारतबर्षनिनो बयनिफ्रायबो गिदिरसिन जेंनाफोरनि गेजेराव मोनसे होननानै मानिनो गोनां जाबाय जायनि थाखाय 2005 सनाव एनडिएफबि जों सिजफायार खालामदों आरो 2005 सननिफ्राय लानानै दिनैसिम शान्ति आल'सना खालामगासिनो दं
2011-12 सननिफ्राय एबसु आन्दोलनखौ आरम्भ खालामफिनदोंमोन 13निफ्राय आरो गोगोमसिन खालामदों दिनै एबसुजोंबो ट्राइपार्टाइट आलोचना खालामगासिनो दङ ना कंग्रेसआनो बुंदों ना बिजेपिआनो बुंदों जों बड'लेण्ड होआ होननानै होथ'वाखैल'सो होआखौथ' बुंनो हायाखै रावबो थ' दिनै नङा गाबोन बे बड'लेण्डनि जेंनाखौबो भारत सरकारा सुस्रांनो गोनां जागोन कि जागोन बेवहाय खुनु सन्देह गैया मालाबा एनडिएफबिआ एबसुजों गोरोबलायाखैमोन बिएलटिआ एनडिएफबिजों गोरोबलायाखैमोन बिएलटिआ गैला दिनै आरो दिनै साफा सानै नेतानि अनगायै बै समाव हाथियार लानाय बिएलटिनि कर्मिफ्राबो खौसेयैनो आवगायलांनांसिगौ होननानै बयबो बाथ्रा बुङो बारा गोबाव सम गैलिया 1-2 बोसोरनि उनावहाय बिथांनि बिएलटि केडार बिपिएफनि कर्मिफ्राबो बड'लेण्डनि जै होनो होननानै बिखा फोद्दारनानै ओंखारबोजोबगोना बारा गोबाव गैलिया बेखौ मिथिनानै लाथों बियो दा दिनै एनडिएफबिजों प्रग्रेसिभजों भारत सरकार रायलायदों रन्जन दैमारि ग्रुपजोंबो रायलायदों नंगौ दाखालि गुवाहाटीनि जि मोनसे एनआइएनि कर्ट रन्जन दैमारिखौ जाबज्जीबन कारादण्ड होनायनि डिसिसन लादों शान्ति आलोचना आरो जुडिशियेल प्रसेस बा सोरखौबा पानिशमेन्ट होनाय मालाबाबो मोननैजों ज' थांनो हाया जों भारत सरकारखौ बुंदों बर'नि आफादफ्रा ज' लोगो नांनानै बरमायाव ज' लोगो नांनानै बे थांखिखौ आरोबाव सानफिननो थाखाय भारत सरकारखौ नारसिनदों दिनै नङा गाबोन भारत सरकारा बेखौ मानिनोबो गोनां जागोन हय साजाया खम जाहैगोन आरो बिदिनो शान्ति सुक्तिबो जाहैगोन जे समाव शान्ति सुक्तिया जागोन डक्टर रन्जन दैमारिखौबो नांगोन बा बेवहाय रावबो गारनानै थायाखै बे जेंनाखौ लोगोसे संबिजित ग्रुप दाखालि नोंथांमोननि बे सान्तिपुरथिङै बिथाङा मिटिं खालामफैदों दा हारसिङै जानाय मोनबाय रावबो सैला जोंखौ बेवहायनो मा खालामदों जाहैबाय दाखालि बे माबाया बड'लेण्ड एकर्डनियाव 10 तारिख फेब्रुवारियाव 9 तारिखआव बिसिनि मिटिं जादों जाहैबाय सिडब्लिउसि पार्टिनि मिटिं हाग्रामाया ओइदिन थान्दा जानानै मिडिया टिडिया सोआखै खौरांगिरिफोरखौ सोआखै पार्टी पार्टिनि मानसिफोरनाव सोंदों जाहैबाय नै आं मैया दाखालिसो खोनादों पाब्लिकफ्रा आंखौ मानो गाज्रि मोनमारखो देलै एसे खिन्थादो ओरै बुंदों जाहैदों आरो दिनैनि दिनावथ' आंखौ जि गाज्रि मोनबाय पाब्लिकफ्रा मा खारनाव गाज्रि मोनखो जादों आरो हाग्रामाखौ गिनानै रावबो बुङानो नंगौ खोथाखौ बुंबाबा दाना मा जागोन गियो जाहैबाय बुंनो थिनबाबो बुङा जादों जाहैबाय रावबो बुङा माखौ गाज्रि मोनदों दा ओंखायनो बेनाव उत्तेजना बारायबाय सिङाव आंखौ मानो गाज्रि मोनदों बेखौ आंनि मानसियाबो आंनो खिन्थाया मिथिबालाय हामगौमोन नङा होमबा उनाव उदालगुरिनि सोरबा सासे मानसिया फन सिखारनानै मा बुंबायनो सार नोंथाङा कन्ट्राक्टरफोरनि बिलखौबो होआ नालाय जादोंनो आरोखि जे रागा जोंनानै नों बेक्तिगत सार्थनि थाखाय खोथा बुंदों सिसार नों दमनाव फज'नानै दोनदों आरो बिनि उनावथ' बहा बुंबावदोंलाय नामनि हनै सान्थिफोरथिं मिटिं खालामफैदों मा बुंफ्लाबाय बियो बड'लेण्ड आन्दोलनाव गावहा हेंथा गैया मा होनो समर्थन गैया हेंथा होदों मा होदों होननानै मानसिफोरजों बुंजाबाय नालाय बुंदों मा आं नायदों आजिखालि फेसबुकाव फैयो मा बुङो मा जोंहाबो बुंनांगौ साबधानसो जानांगौ जाहैबाय फेसबुकाव थांखाजोबो गासिबो बुंदों मा आंथ' बादा होआ बड'लेण्ड मोनोबा आंनोबो नांगौ खिन्थु बिदिजों बड'लेण्ड मोना रायजोफोर जोंसो एनडिएफबिनि समस्याखौ समाधान खालामगोन रन्जन दैमारि गबिन्द आरो संबिजितखौ ज' खालामनानैसो सुक्ति खालामना होनो नागिरदों जाहैदों गाव आरो संबिजितआबो फैयाबा सुक्तिया जायानो मानसिफ्रा आखाइ खबाखै रावबो मिनिदों पाब्लिकफ्रा साफा सानै 500-600 जनसो मानसि जादोंमोन होननानै मिथिदों डिस्ट्रिक्ट लेभेलनि मिटिं बेखौ गोदाव सोराव खालामबाय थास्लायस्लाय दिनै समा जाबाय 13-14 बोसोर सासन खालामनानै जाबाय नोङो आरो इसिबां मान जानो बेसेबां नांगौनो मोनजोब्बाय दिनै जाथिनि थाखाय एसे सानफिननो आवगायबो सुभाष गिसिङा मोनसे समाव दार्जिलिंनि चिफमोन 20 बोसोर चिफ जानानै गावनि जाथिनि बाथ्राखौ साननो बावजोबनानै खालि गावनिल' बाथ्रा सानै
उनाव मा जादों रायजो राजाया बेखौ हाउस एरेस्ट खालामनानै दोनदों न'निफ्राय ओंखारनो हायै अबस्था बिदि अबस्थाखौनो जों लाबोनो नागिराखै दा गावनो गाव फैगोन खिन्थु बे जुदि गावनि लामाखौ गाव लानो रोङा जारिमिनखौ जों बावनो नाङा जारिमिनखौ लानानै जों आवगायलांनांगौ 2 मार्चआ जोंनि बावनो हायै जारिमिन आरो बे जारिमिनखौ गोसोखांनानै दिनैनि सानखौ जों फालिदों जेला गोसोआव मोनसे गोदान बोलोजों दिनै जेनदों खिन्थु गोसोआ जेननो नाङा गाबोन जेनगोन थेवबो गोसोआ जेननो नाङा थांखिया मोनसे खनसे फेजेननो जोंखौलाय दिनै नङा गाबोन जेरैखिजाया जों देरहागोन आं इलेक्सननि बाथ्राखौ बुंनाय नङा बाराद्राय 8 तारिख मार्चआव इलेक्सना घोषणा जासिगोन आरो जों जे एमपि इलेक्सनखौ गेलेगोन क'क्राझाराव बेयो जोंनि सोमावसारग्रा आफादफोरनि गेजेरजों सायख'जानाय केन्डिडेटआनो केन्डिडेट जानानै गसंगोन हाग्रामाया साननांगोन आरो सानसुमा नङाबा उरखावग्रा ब्रह्मआनो जाखागोन केन्डिडेटआ ओंखायनो मैया मा बुंबाय बियो दिनैनि दिनाव सानसुमायाबो उरखावाबो बिसिडिसिनि इलेक्सन गेलेबाबो देरहाया जाहैदों खिन्थु प्रमद बर'आ केन्डिडेट जायोबा देरहानो हागौबो होनफ्लांगारबाय गोदान दा केन्डिडेटआ जायखिजाया गाव जे जेनसिगोन बेखौ हले बे मिथिखाबाय आरोखि एसे अरनांबाय एसे दा जोंनाथ' केन्डिडेटखौ नायनानै भट होलाना जों इस्युनि थाखायसो होआ मा बड'लेण्डनि थाखायसो भट होयो बे जोंखौ राजि फोनांनो थांनानै गावनि दुर्बलताखौ खनसे सिखार खालामनानै लागारबाय प्रमद बर'आनो केन्डिडेट जायोबा खिन्थु देरहाबायनोबो हागौ होननानै बुंफ्लांगारबाय बियो थारमाने गाव जेनसिगोनखौ सिमान लाबाय नब सरनायाथ' अंख गैखाला दा कंग्रेसआबो केन्डिडेट होगोन जाहैबाय सिपिएमआबो होगोननो बोरैबाबा किबा जाने उकिल गगैयाबो सोरबा सोरबा लोगो नांना होगोन खोमा एआइइउडिएफआ सोरखौ मदद होयो दा जोंबो होगोन बिपिएफआबो दा बेनि गेजेराव बर' रायजो राजाफ्रा गावहा गाव मोनसे थांखि लानांगौ जाहैबाय जों सोरनो भट होनो दिनै उरखावनो नङा सानसुमानो नङा बा प्रमद बर'नोबो नङा मानसिनि मोखां नायनानै भट दां भटखौ जों सोरनो होगोन जों बड'लेण्डनि नामाव भट होगोन आरो बिदि थांखि लायोबा जेबो गन्दगल जाया ओंखायनो जोबथारनायाव आं बयनोबो दिनै खेबसेबाव बिगियारि आं साबायखर बावबाय प्रमद बर'आ फैगासिनो दं नोंथांमोना गुलाय गुजाय दाजा दसे सम नेबाय जेला ने आरो आङो गसाइगाव थांदों गसाइगाव बेबायदि मेलखौनो आं हमबायबावनांगौ ओंखायनो आङो सिगाङाव होनांगौ गैयामोनब्लाबो आंखौ सिगाङाव होग्रोदों बिनि थाखाय साबायखर आरो आङो आधा घन्टा स्पिच होनो होनदोंमोन आधा घन्टा फ्राय जाबाय ओंखायनो आङो आंनि लेक्सारखौ फोजोबनो सानबाय आरो आं बेखौनो बुंबावनो सानदों दिनैहाय जारिमिनखौ जाय अनादर खालामो जारिमिना बेखौ अनादर खालामो गावनि जारिमिनखौ अननो रोङाबा जारिमिना नोंखौ अनानो ओंखायनो जारिमिनखौ मालाबाबो अनादर दाखालाम आदर खालाम आरो दिनैनि दिनाव बे 2 मार्चखौ जायफ्रा जंखायदों जायफ्रा उफुलुङा खालामदों जायफ्रा नङै बाङै बाथ्रा बुंनानै मिनिदों 2 मार्च फालिनायखौ बिनि हेंथायै जायफ्रा बाथ्रा बुंदों दिनैहाय जारिमिना बिसोरखौबो नायगोन जारिमिना बिसोरखौबो खेमा खालामनाय गोसोआवल' लानांगोन आरो जुदि जारिमिनजों अनजानो लुबैदोंबा जारिमिनखौ बिथांमोना खेमा लुबैदोंबा जारिमिनाव दिनैनि दिनावनो गावनि साननाय हनायखौ सोलायजोबनानै एक आवाज एक दाबि एक थांखिजों बिथांमोनाबो गाव गावनि व्यक्तिगत स्वार्थखौ गारनानै ओंखारबोजोब दिनैनो जोंनि अख्राङा स्रां जागोन जोंनि अख्राङा स्रां जागोन आरो भारत सरकाराबो जोंखौ गिनो गोनां जागोन आसाम सरकाराबो गिनो गोनां जागोन आं बेखिनिखौनो बुंनानै बयनोबो बिग्रायारि साबायखर बावनानै आंनि बुंनायखौ आं बेवहायनो फोजोबबाय गोजोन्थों